बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। आर'नाइ फिल्म प्रडाक्शनाव दिहुननाय दुखु गोनां सावथुन थैनि गाब मुंनि आबुं सावथुना देग्लाय 2023 आव नोंथांमोननि गेजेराव फैगासिनो दं। बे सावथुनाव गुबैयै राजिब मासुम, अनसुमै, गोमबोर, कमलेश्वर आरो गोबां गोजाम फावगिरिफोरखौ नुनो मोनगोन। सावथुनखौ लिरदों आरो बिथोन होदों मोगथां बसुमतारी बिथाङा। सावथुननि बिगुमा एबा रां बाहायगिरि सन्जीब बसुमतारी बिथाङा रायजो राजाखौ अनसायनो आरो मदद होनो थाखाय खावलायहरदों। गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। एलबामाथ' मोनसे मेथाइआ जोब्बायानो अलरेडि मोजां जादों, मोजां मोनदों आङो। दिनैनिफ्राय ड्रामाखौ लासिगोन आरो। मा आसा खालामदों रायजोफोरखौ लानानै? आसा खालामो, आंथ' बिथांनि डाइरेक्सनाव सिगाङावबो मोनसे मावखांखाबाय, बेखौ रायजो राजाफोरनिफ्राय अनसायनायखौ मोनदोंमोन। दाबो बे खेबावबो नैबे जिथु माने थैनि गाब, बेखौ आं आसा खालामो रायजो राजाफ्रा निस्सय अनसायगोन, सापर्ट होगोन। नोंथांनि सावथुन हिसाबै देग्लाय मोनबेसे नुनो मोनो? ओरैनोथ' आंनिथ' देग्लायहाय बुंनो थाङोब्ला बे मोनसेयानो जाहैबाय। ओमफ्राय बाखियावथ' ओरैनो सर्ट माने पासिं सर्ट बुंजायो, बेबायदि फिसा फिसा रल दं आरो मोननैसो। दा नैबेनो फुल आंनि माने मेइन रल जिथु माने आं लादों। नोंथांनि केरेक्टारा माबायदि जागोन बेयाव? आंनि केरेक्टाराथ' बेवहाय बुंनाय बादिब्लाथ' आंबो स्क्रिप्टखौ मोजाङै नुनो मोनाखै। माने सिम्पोल आरो गामिनि BA पास, जेनेबा साख्रि गैया, गोरिब न'खरनि, बेबायदि आरोखि। गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनायखौ आं जासिहरनाय थाबाय। आं बेवहाय मेन रल हिसाबैनो लोगोसे आब' मासुमाबो दङ, ओमफ्राय आदा राजिबा दङ। मा आसा खालामदों माबायदि जागोन होननानै? दानि टाइटेलखौ मिन्थिनाय हिसाबै आरो स्ट'रिखौ मिन्थिनाय हिसाबै बिराद मोजां जागोन बायदिखौनो मोन्दों, आरो आसा खालामो नोंथांमोनाबो जोबोर मोजां मोनगोन नायनानै। अनसायबानो जाबाय, आं बेखौनो बयखौबो खावलायो आरो। जितु जों नुनो मोन्दों फावखुंग्रा सासे, फावखुंग्रिया सानै, बे हिसाबै नोंथांनि रला माबायदि जागोन? आंना रला एसे मदार्न टाइपआव जासिगोन। आब' मासुमना जाबाय गामियारि सिख्ला, ओमफ्राय आंना एसे टाउननि बायदि जासिगोन आरो। नोंथांजों लोगोसे सोर आर्टिस्टफ्रा बेहाय दङ? आंजों लोगोसे गोबां आर्टिस्टफोर दङ, आरो दिनै मोनफैजोबाखै। दिनै फैनाय बादिब्लाथ' आं मिथिनाय बादिब्ला आदा कमलेश्वर दङ, ओमफ्राय मा नाममोन आंना बिफा जानाय, सिरनै बर' बिफा जानायमोन, बिरसिंमोन खोमा, आयं बिरसिं दङ। रायजो राजाखौ सापर्ट खालामना मा खावलायगोन? आं बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना बयबो थैनि गाब मुभिखौ बयबो अनसायगोन होननानै, आरो बेखिनिखौनो खावलायो। देग्लाय नोंथांनि मुभि हिसाबै मोनबेसे फैगोन? देग्लायथ' आङो बे मोनसेखौनो लादों आङो, मानो होनबा आं सिरियालनि खामानियावबो एसे बिजि दंमोन। बे सिरियाला दा बर्थमान एसे स्टप जाना दंथ'यो, ओंखायनो आं दा बेवहाय खामानि मावदों आरो।